ब्रैजिनं बियाबाव बिपिएफनि गेदेर खहा हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि रिहन दैमारि बिथांमोना गावनि दोलोनि मावथिफोरखौ गुबुन दोलोआव बारस्लायनायनिफ्राय होबथानो हाबावगोन ना हाग्रामा खाम्फा बिथांमोना गावनि मावथिफोरखौ हाबावगोन ना गोख्रों खालामनो नङाब्ला मानो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मददगिरि बिथांमोना सानफ्रोमबो थाद'नाय गैयै गुगालांगासिनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांनि न'आव लोब लोब फैनानै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जानाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं आथिखालनि प्रमद बर' बिथांनि सरकार दैदेननाय आरो 40 नं बियाबनि जौगानाय आरो मावनो लानायखौ मोजां मोननानै गोबां मानि बिपिएफनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ नागारनानै मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वर्गियारि बिथांनि न'आव फैनानै 15 बिपिएफनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों बिटिसिनि दाब दाब बियाबजों लोगोसे रौता बियाबाव बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव सान हर जगदान जानाया सोलिगासिनो दं थारैनो बेरेखा बिपिएफ दोलोआ सानफा एफा गुगालांबाय थानानै जोबस्रांनायनि लामायाव नामा बेयो मोनसे गिदिर सोंलु सिखारदों मख'जाथावदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव गोलाव सम दंबावोबाबो नाथाय मा जाहोनाव बिपिएफ दोलोआ गावनि दोलोखौ नागारदों मोनसे साननो गोनां जानायखौ हमनो हायो थारैनो बिपिएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलोखौ दैदेननायाव लोरबां जादों नामा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा